हेल' नोंथांमोन, थांनाय नभेम्बर दानाव आलु गायदोंमोन। बे आलु गायनायखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनाय जादोंमोन। दा आं बे आलुखौनो आं दिनै नोंथांमोननो माबायदि जाखो आं बेखौ एसे दिन्थिनो नंदों। दा जों आलुबारियाव सफैखाबाय। जोंनाबो लिटिल गियानाबो सफैखाबाय। जों सानैजों आलु नायनो फैदों। हाय उलु माबा हाय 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 दे होनदो हाय। औ, जों दानिया आलु नायनोसै। नैबेनो आलुआ जोंना। नैबे आलुआ जोंना मोजाङानो जादों, देरबायानो। नैबे आलु, नैबेनिफ्राय बै बैसाङा नंला, नैबेनिफ्राय आलु बियो, बेनिफ्राय नैबिसोर आलु गोजा, आलु बियो। बरथ'नाय जायाखै, रायाखै, देरनाया देरबायानो। जों एसे बनायनानै नायदोंमोन, नैबेसेबां देरबाय। जों मोनसे बनायनानै नायदों, फांसे बनायनानै नायदोंमोन जों। बिदिनो दरथाम दरब्रै बिदि दङ। नैबेसेबां देरदों बियो। ओमफ्राय दा बियो जेबो रायाखै। दै होनो हानायनि केपासिटि दंबा दा दै होथारनांगौमोन। दा जुदि दै होयोब्ला ओरैबायदि मोजां साइज जागोन, गुफुर फुसब आरो बिराद मोजां देरगोन आरो। राइट टाइममोन दा दै होनायनि। जोंहा न'नि बारि हिसाबै जोंनाव जेबो माबाबो गैया, सेल'बो गैया। बिनिखायनो जों दै होनायनि सुबिदा गैया। औ, न'आबो न' गुदियाव नङा। न' गुदियावबालाय एसे एनै होजागौमोन। दा बेखिनिखौबो जों होनो हायासै। नायनांसिगोन, जोंना बोथोरा गाव हारसिंनो बेसेबां ओंखारनो हायो, आलुआ बेसेबां देरो, जों बेखौ नेनानै थानांसिगोन। लाइ खादों जों, बे आलुनि सेरावनो लाइबो दंमोन। जों दा ओंख्रि जानो लांगोन। लाइ खादों, लाइआ माइसा दांबावनांगौमोन, माइसा दांबावोबा मोजां जाबावगौमोन। जोगोनारबो गायनाय दं। नैबाव दुन्दिया दंमोन। मा खादों बाबा? मैथा? गावना गासिबो मैगङानो मैथासो। मैथा नङा बाबा, बेसर बियो। ओमफ्राय आइया मा खादों दे? लाइ। आइया लाइ खादों। औ, नोंबो खानोसै? दे खा दे। आइनि बायदि खानोसै? पुवा हो? गरमथार? गरम मोनथारदों नोङो? बाव नङा, सामब्राम दंबाहाय बाबा, सामब्राम दं, ओरै फै। फै, नों नैबाव था दे। लाइ बियो, मुला एसे दं, जोगोनार दं, ओरै फारसेथिं आलु, ओमफ्राय नैबे जोगोनार, दुन्दिया दंमोन, दुन्दियाबो दं। नैबेयो जाहैबाय जोंनि गमारनि हा। बेवहाय बेसर फोबाय। बिराद नायनो मोजां जादों, जानोबो बिराद गोथाव जागोन। ओंखायनो जों जानो गोसोखांनानैनो एसे लांफैनो फैबाय जों दिनै। ओरैबायदि बिराद मोजां जाबोबायना, जाथावथावनो। ओरैबायदि जाथावथाव जाखाबाय नै। जों दा बेखौ ओंखायनो बोथिसेसो जानो लांसै जों।
रानजोब्बाय दै होनांगौमोन सामब्रामा गैया